आहा गोथाव जासिगोन जोङो बेखौ ओमफ्राय मोनसिगोन नै बेखौ जोङो खांबाय बरियाल' जाखागोन दा ना? औ जागोनथ' आरो जानो जोबोर मोजां जागोन। बिराद मजा जागोन जों बेखौ दायो जोङो जिरखांबाय बेखौ लगायसिगोन जोङो फानजुत खाजेनबाय जोङो बिनि उनाव सामब्रामजों फानजुजों लगायसिगोन जोङो दानिया एसे संख्रि होनानै फानजुखौ देसिगोन देनोसै देबाय दानिया देखांबाय जोङो लखबसिगोन दानिया बेखौ बेदराव होसिगोन जोङो एसे थाव गोथां होनोसै बेजों लगायसिगोन जोङो दानिया लगायना लानि जोङो लुबैबाय नामा? लुबैबायथ' आरो लुबैबावबाय जाहैदों नै जानो मोनसिगोन ना दान्दिसेनि उनावनो दानिया लगायबाय लगायग्राफ्रा लुबैबावसोबायनो हा आलौलायखाबाय सिगांनो लगायबाय जोङो दानिया संख्रि होना लाबाय एसे जों माने सिगां होखानायमोन संख्रिया दायो एसे होफ्रामनाय जाबावबाय वाव एकदमबारे मजाखा एसे कालारफुल जाहांबाय नै बेनि उनाव जोङो लेबु एसे सारस्रोबावगोन बेयाव एसे जानायाव एसे रिदुब जानाय बायदि दानिया जोङो लेबु होसिगोन बिनि बिदैखौ सेबना होनोसै सेबबाय सिबनोसै नै एकदमबारे साखिनायबाय बिसोरो गोथाव ना? गोथावथार जोबोर गोथाव राननायसै दानिया जोङो बेखौ ओंखामजों जासिगोन दानिया ओंखाम संदों नालाय एसे फिसा पार्टि खालामदों नालाय एसे दावहांनायजों जानोहाय रानबाय नै एकदम नारसोलायखादों बेदर रानग्राया जोंना बरियाल'खा नै देन्जार गोथावल'खा दा आबै ना नायसाय नै दानि नै ओंखामखौ रानबाय जोङो जासिगोन जोङो माने बे